खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बयखौबो गोदान भिडिअआव बरायनाय बावहरबाय। दिनै आं आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ डिउरान्ड काप फुटबलनि थाखाय बिटिसि खुंथाया थियारि जाबाय। बिटिसि खुंथाया एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन 135 बोसोर गोजाम जोलुर बादायलायनायनि गेजेराव मोनसे डिउरान्ड काप फुटबलनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ। 133थि डिउरान्ड काप जोलुर बादायलायनाया 30 जुलाइनिफ्राय खुंजागोन। बादायलायनायनि क्वार्टार फाइनाल बादायलायनाया 21 आगस्तआव जागोन। बिटिसिनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मैया बुधबाराव अदालगुरि आवरथा भवनाव कलकाता शिलंजों लोगोसे आसामनि गंसेल' क'क्राझार साइ स्टेडियामाव खुंफुंजानो गोनां जोलुर बादायलायनायखौ लानानै मोनसे खौरां मेल खुंफुङो। एसियानि बे बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनायखौ बिटिसिआव खुंफुंनो मोननानै जों खाफाल गोनां। टुर्नामेन्टजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मोनबा जिल्लानि गाहाय सदराव दिनै 11 जुलाइनिफ्राय डिउरान्ड काप ट्रफी हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै खौरां मेलाव फोरमायदों। दिनै बृहस्पतिबार फुंनि 1 रिंगानिफ्राय उदालगुरिनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव गिबि ट्रफी हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे 25 मिनिट्सनि राइजोफोरनि जोलुर बादायनायबो लादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेबादिनो जानो गोनां बे दावबायनाया 12 जुलाइयाव तामुलपुर आरो 13 जुलाइयाव बाक्सा, 14 जुलाइयाव क'क्राझार आरो 15 जुलाइयाव चिराङाव मोनसे जर'खा हाबाफारि खुंनाय जागोन होनना खौराङाव बिथां दावबायसा बर'आ फोरमायदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे केबिनेट मन्त्रि नन्दिता गरलसआ भारतारि रौनिया हान्जानि गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो गोबां मुंदांखा फुटबल गेलेगिरिफोरा बे हाबाफारियाव नुजाथिगोन। नेक्स्ट आपडेटआव दङ बिटिआरआव माहारियारि ना आबादारि सान फालिदों। 1 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों। मानगोनां श्री प्रमद बर'आ ना फिसिनाय एबा पिसिकालचारनि नोजोर गोनां दैदेननायाव बिटिआरआव मोनसे सरासनस्रा नङै जौगानायखौ नुनो मोन्दों। मैया बाक्सानि मसलपुराव कालचारेल कमप्लेक्सआव खुंजानाय मोनसे गाजा-गोमजायै बिटिआर सरकारनि ना फिसिग्रा बिफाना हादोरारि ना आबादारि साननि बुब्लियाव ओनसोलनि जौसिन ना आबादारिफोरखौ मान बाउदों। बे हाबाफारिनि गुबै बाथ्राया जादों बिटिआरनि बयनिख्रुइबो दावगालु ना आबादारिफोरनो साबसिन ना आबादारि बान्था 2024 होनाय। मानगोनां इएम श्री राकेश ब्रह्मआ ओनसोलाव ना आबादखौ दावगाहोनायाव बिथांमोननि मख'जाथाव बिहोमाखौ गनायथि होनानै बान्था मोनगिरिफोरनो 1 लाख रांनि चेक बान्था होयो। बे फोरबोआव मानगोनां एमसिएलए श्री मन्टु बर'जों लोगोसे श्रीमती कृष्णा बरुवा, डिपुटि कमिसनार बाक्सा श्री नील दास, चिफ हेल्थ डिरेक्टर अफ मुसलपुर डिस्ट्रिक्ट, सिनियर अफिसियेल्स फ्रम द गभर्नमेन्ट अफ बिटिआर आरो ओनसोलनि रायजोफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया बिटिआरआव फिसिग्रा आबादखौ जौगाहोनाय आरो जौगाहोनायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया, जाय ओनसोलारि ना आबादारिफोरनि गोब्राब नाजानायखौ मदद आरो बान्था होनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। नेक्स्ट आपडेटआव दङ इउपिनि उन्नावआव गोख्रै खारनाय बासआ गाइखेरनि टेंकारखौ सौग्रावनायनि जाहोनाव सा 18 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। उत्तर प्रदेशनि उन्नावआव 10 जुलाइनि फुङाव लखनऊ आग्रा एक्सप्रेस वेयाव गंसे गोख्रै खारनाय डाबल डेकार बासआ गंसे गाइखेर टेंकारजों सौग्रावनायाव खमैबो 18 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 19 सुबुंफोरा जोखोम जायो। उन्नाव जिल्ला मेजिस्ट्रेट गौरांग राठीनि बादिब्ला बासआ बिहारनि मतिहारीनिफ्राय दिल्ली फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बियो उननिफ्राय गाइखेरनि टेंकारखौ सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव बासआ ओरैबायदि खारलांदोंमोन दि सुबुंफोरा गारिनिफ्राय फोरसा-फोरसि जालांदोंमोन। बे समावनो उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ माइक्रब्लगिं साइट एक्सनि गेजेरजों जिउ खोमानांनायखौ दुखु फोरमायो। बिथाङा लिरदों, उन्नाव जिल्लायाव मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ खोमानाया जोबोद दुखुनांथाव आरो बिखा खामथावना। आंनि दुखु फोरमायनाया दुखु मोननाय नखरजों दङ।
जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोरखौ जाथाय जायगायाव सौहैनो आरो रैखाथि हाबाखौ गोख्रै खालामनो बिथोन होनाय जादों। आं भगबान श्रीरामनि खाथियाव आरज गाबोदि बिथांनि आथिंआव रुंसारि जिउमाखौ जायगा होयो आरो जोखोम जानायफोरखौ थाबैनो गाहाम खालामनो हायो। रिपर्टनि बायदियैब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ उन्नावआव जानाय मोननै जाब्रबथायाव थैनाय साफ्रोमबो सुबुंनि नखरनो पिएमएनआरएफनिफ्राय 2 लाख रांनि अनसुंथाइ फोसावो। जोखोम जानायफोरा 50,000 रां फोसावदों। नेक्स्ट आपडेटआव दङ मरिगावआव सिलिन्डारजों बुंफबनाय ट्राकआ जाब्रबथायाव गोग्लैदों। बुधबाराव गेस सिलिन्डार लाबोनाय गंसे ट्राकआ मरिगाव जागिरद फोनांजाब लामानि बासनाघाटनि हाग्रा दरखंआव जाब्रबथायाव गोग्लैयो। AS25BC 6636 नम्बरनि ट्राकआ नुमलीगड़निफ्राय गुवाहाटी फारसे सिलिन्डार लांगासिनो दंमोन जेब्ला मोनसे आरोंदायारि गोरोन्थिनि थाखाय बेयो सामलायनो हायाखैमोन आरो लामा सेराव गोग्लैदोंमोन। खाफाल मोजांदि जाब्रबथायाव रावबो जोखोम जायाखै। बबेखानि ट्राकआ गं 309 गेसजों बुंफबनाय सिलिन्डार लांगासिनो दंमोन, जाय ओनसोलारि थागिरिफोरनि गेजेराव जाथावना खैफोदफोरनि बागै जिंगासिहोदोंमोन। बिबानगिरिफोरा आथिखालाव सिलिन्डारफोरनि रैखाथि आरो मोजाङै सामलायनायखौ रोखा खालामनो थासारिखौ सुस्रांगासिनो दङ। नेक्स्ट आपडेटआव दङ प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव हिमन्त बिश्व शर्माया 94,000 नि बांसिन फरायसाफोरनो मुं थिसननायनि मासुल होदों। कलेज आरो मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरखौ गोहो होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव मुं थिसननाय मासुल होफिन्नायनि गिबि खोन्दोखौ नेमखान्थि बादियै रानना होयो। बे हाबाफारिनि समाव बेखौ फोसावनाय जादोंमोन दि बे हाबाफारिनिफ्राय गासै आसामाव गासै 94,838 फरायसाफोरा मुलाम्फा जादों। बे रांखौ थोंजोङै गोजौ सोलोंथाइ फसंथानफोरनो हगारनाय जादोंमोन, जाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे थोजासे हेफाजाब राहा दिन्थियो। फोरबोआव बिबुंथि होनानै गिबि मन्थ्रिया फरायसाफोरखौ राङारि थुलुंगाखौ सोलोजों बाहायनो आरो रोंग'थिफोरखौ जौगाहोनायाव गोसो होनो खावलायदों, जाय आसामखौ भारतनि 5 जौसिन रायजोफोरनि गेजेराव मोनसे बानायनायाव बिहोमा होगोन। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिफोरनि भाइस चेन्सेलरफोर आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, जायफोरा बे बिथांखिनि थाखाय गावसोरनि मददखौ फोरमायदोंमोन। ड शर्माया फरायसा गोहो होनायनि थाखाय सोरखारनि रादायनि सायाव गोसो होदोंमोन आरो मुलाम्फा मोनग्राफोरखौ गावसोरखौ रोंग'थि गोनां सुबुं सम्पद महरै फोरोंथाय होनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ बङाइगावआव उन्दै बैसोआव हाबा जानो नाजानायनि दायाव हमजादों। उत्तर प्रदेशनि साथाम फालांगिरिफोरा बङाइगावआव उन्दै बैसोआव हाबा जानो नाजानायनि दायाव हमजादों। मैया बङाइगावआव जगिघ'पा पुलिसआ आरबाज खान, बिनि बिफा पापु खान आरो बिनि बिमा बसिरन नेसा मुंनि साथाम लांखारग्राफोरखौ खादों। बिसोर सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ हाबा खालामनायनि मुङाव रायजो नागारनो नाजानाय समाव हमजादोंमोन। उत्तर प्रदेशनि सेंग्राया गावनि बिमा-बिफाजों लोगोसे पुलिसजों हमजादोंमोन। पुलिसआ भारतारि आयेन खान्थिनि धारा 87-143 नि सिङाव केस नम्बर 114-24 रेजिस्टार खालामदों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नेक्स्ट आपडेटआव दङ जसप्रीत बुमरा आरो स्मृति मन्धनाखौ जुन 2024 मायथाइनि थाखाय आईसीसी प्लेयार अफ द मान्थ महरै मान होनाय जादों। गेजेर हायुंआरि क्रिकेट गौथुम आईसीसी भारतारि क्रिकेटार जसप्रीत बुमरा आरो स्मृति मन्धनाखौ जुन 2024 मायथाइनि थाखाय आईसीसी प्लेयार अफ द मान्थ बान्था मोनगिरि महरै मुं होदों। बे गनायथिया मुलुगनां भट होनाय बिखान्थिनि उनाव सानैबो गेलेगिरिफोरनि थाखाय गिबि दानारि बाख्नायनायखौ दिन्थियो। जसप्रीत बुमराखौ आमेरिका आरो वेस्ट इन्डिजआव भारतनि देरहानाय आईसीसी हौवाफोरनि टी20 मुलुग काप 2024 केप्टेननि समाव बिथांनि सोमोनांथाव दिन्थिफुंनायनि थाखाय आईसीसी हौवाफोरनि प्लेयार अफ द दाननि बान्था होनाय जादोंमोन। बुमरानि मख'जाथाव बलिं रोंग'थिआ बिथांखौ प्लेयार अफ द टुर्नामेन्टनि बिमुं मोनहोदोंमोन, मानोना बिथाङा 8.26 नि गड़ आरो 4.17 नि इकनमी रेटजों 15 विकेट लादोंमोन।
पाकिस्तान, आफगानिस्तान, बांलादेश आरो इंलेन्ड बायदि टीमफोरनि बेरेखायै बिथांनि गोनांथार बिहोमाया भारतनि जाफुंसारनायाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। बेराफारसेथिं स्मृति मन्धानाखौ खोला आफ्रिकानि हेंथायै आसामनि अडिआइ सिरिज देरहानायाव बिथांनि साबसिन बेटिंनि थाखाय आइसिसि आइजो प्लेयार अफ द मान्थ बान्था होनाय जादोंमोन। मन्धानानि गाहाय बाथ्राया मोननै जौसे बानायनायमोन, जेराव नैथि मेचआव 136 रान बानायदोंमोन। बिथांजोआ 114.33 नि गरजों गासै 343 रान बानायदोंमोन, जायजों बिथांजोआ प्लेयार अफ द सिरिज बान्था मोननो हादोंमोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ। साख्रिआवलाफोरा आपुन घर ह'म लन बिथांखियाव 15 लाख रांनिफ्राय 30 लाख रांसिम लन लानो हासिगोन। आसाम केबिनेटआ मैया बुधबाराव रायजो सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय आपुन घर बिथांखिनि सिङाव थ्रेसहोल्ड लननि बिबांखौ 15 लाख रांनिफ्राय 30 लाख रांसिम बांहोनो थिरांथा लायो। न'नि लन साबसिडि बिथांखिनि सिङाव आसामाव रायजो सोरखारनि मावख'गिरिफोरा सोरखारजों सुदआव 1% अनसुंथाइ होनायजों लन लानो हागोन। केबिनेटआ दाहारनि सिमाखौ 15 लाख रांनिफ्राय 30 लाख रांसिम बांहोनो थिरांथा लादों। बेजों लोगोसे सोरखारा 20 बोसोरनि थाखाय 1% सुतनि अनसुंथाइबो होगोन। बेयो मावख'गिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां मानोना बिसोरो दा आसाम सोरखारनिफ्राय सुतनि अनसुंथाइजों बेंकफोरनिफ्राय 30 लाख रां दाहार लानो हागोन। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रिया बुंबावो दि आपुन घर ह'म लन बिथांखिनि थाखाय आरजाथाव जानो थाखाय आर'ज गाबगिरिफोरा गाहायाव होनाय मानथाखोखौ आबुं खालामनांगोन। आर'ज गाबगिरिया आसामनि थागिरि जानांगोन। आर'ज गाबगिरिनि बैसोआ खमावब्लाबो 21 बोसोर जानांगोन। आर'ज गाबगिरिया गाहाय आय थाखोआव आसामनि सोरखारि मावख'गिरि जानांगोन। रायजोनि मावख'गिरिहा बाङाइसिनाव 5 बोसोरनि रोंग'थि थानांगोन। जाय मावख'गिरिफोरा सिगांनिफ्रायनो एसबिआइनिफ्राय खान्थि बादियै सोलोंथाइ एबा न'नि लन लाखाबाय, बिसोर बोसोरसेनि उनाव अनसुंथाइ मोन्नाय दाहार बिथांखियाव सोलायनो हागोन। मोजाङै मिथिनो थाखाय थाबैनो खबर लादो। दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनो दाबाव।